ओइ खानि नों आंनि रानि ओइ खानि नों आंनि रानि नों आंनि जायोमोनब्ला मोनगोनां फैसानि थफुला ओइ खानि नों आंनि रानि नों आंनि जायोमोनब्ला मोनगोनां फैसानि थफुला डेंजर जोक था देवा ये क्या है अभी भी पीछे से गिर जाती हाय रे देवा केले का चिल्का हाय देवा रे देवा ये कैसा मानुस है रे केला खा के फ्लोर में बिकता है चिल्का मालूम नहीं मेरे को ये लंगूर किस दुनिया से आ रहा है क्या ये घर में भी चश्मा पहन के सो रहा है लंगूर कहीं का गोबर कहीं का कोई घर में कोई दिन में ऐसा कोई चश्मा पहन के रहता है क्या बे दाउखाया खालि बनजि गोसोम बनजिया मा मोनलायखौ क्या कुछ बोला मेरे को आंथ' उन्दुदोंसो मान न मान मैं तेरा मेहमान ये मेहमान तो बंदरों से भी आगे निकला बंदर को भी मालूम होएगा कि केला खा के जंगल में फेंकना है ये तो साला घर में फेंकता है मालूम नहीं ये मेमसा भी किस किस को रखता है ओइ सोमफे ये थूक नहीं फेंकेगा बाहर चल ओइ गोसोम जाला दाउखा नोंनि थाखायनो खांगारखौबो मनना दोननांगौ जाबाय अब्ला आङो बे न'आव सिङावसो गारसिगौमोन कितना गंदा मनुष्य है ये खुद का थूक भी खा लिया होगा हाय देवा रे देवा अरे देवा किसको भेज दिया आपने पता नहीं मेरे को ये लंगूर लोग को कितने दिनों के लिए झेलना पड़ेगा हाय रे जब से आरे लाए ये लोग तो खा ही रहे बंदरों से भी ज्यादा खाता है ओइ दाउखा खार बिनिफ्राय माबारै क्या देवा रे देवा मेरे को फिर से गाली दिया क्या मेरे को तो ये लग रहा है कि ये लोग तो जेल से छूट के आया होगा या फिर जंगल से आया होगा साला जब से आया है दिन भर खा ही रहा है ठूस ही रहा है खाने के बाद साला फेंकता है किधर किधर नेक्स्ट टाइम बोल दी थी मैं ऐसा केला खा के घर में छिलका नहीं फेंकने का नहीं तो तेरे को ही फेंक देगा मैं बे दाउखाया गागा गोसोम बनजिजि मा गाबबाय थायोलै साला बदतमीज कहते दे एसे फरायदो आबौ सना आं फाथिखौ बनानै होबायना आइया फरायनो होलांदोंना एसे दे फराय आबा मा फरायनांगौ माखौबा फरायनांगौ आबौ दा आंबोथ' मिथिया थां बेखौनो लानानै फैथां स्कुलाव फोरोंनायफोरखौनो फराय लाइननि लाबाय आबै बेनिफ्राय लिरनांगौना लिरनाङा आं फरायनोल' नांगौ ना लिरनांगौबो आबौ फरायदोबो लिरदोबो माथो आइयालाय बुंबाय थायो लिरबोलासो गोसोआव थायो आबा होननानै दे लिरदोबो फरायदोबो दे होनबालाय आङो फरायगोनबो लिरगोनबो औ थां लाय थां दे आंबो एसे माइरं बासिनि नै हरनि थाखाय माइरं बासिनाय गैयानो एखे माइरंआनो माइ गोजा दाखालि सौनानै लाबोनाया न'निफ्राय फनबो फैबाय थादोंमोन र' रितुआसो फन खालायदोंमोन नामाथाय सुदेम औ सुदेम नों मायबा बायगोन होननानै बुंनाया नों बे खाथिनि दखानावनो बायहैदो आं एसे खामानि दं सिगांनिफ्राय थांनानै फैनि औ दे गोबाव दा खालाय दे जागोन दे थाबनो फैगोन आं नों बायनानै दोनखादो औ दे होनब्लालाय आं बायहैनि बेनिफ्राय आइ बिजामादैयालाय माब्लासो फैगोननो बेखौनो सोंनो होननानै दहाय आङो सान्थिबाइखौ फन खालायनो होदोंमोन फनखौनो हमासैनो र' बियो मा खालायथाय माब्ला फैथाय बेनिफ्राय बिजामादैयालाय आसामावलाय अबाव थोनो न'आलाय मा गामिनो गामियाथ' माबा लिरनायाव नारांपारा होननानै बुंदोंमोन ए बेनिफ्राय बिजामादैमोन नालाय न'आवलाय सोर सोरथो दङ न'थ' रावबो गैया होननानै बुंदों बियो मोजाङानो जाबाय र' रावबो गैयाबा मोजाङानो बेखौ टपकायनो मोजां जागोन रावबो गैमारानो गैयानो दादाय रावबो बिराद मोजां दे होनब्लालाय रावबो गैयाबालाय
मोजांसो मोनदों दादै आं आरो न'नि मानसि थाबोला मोजांसो मोनो गैयिखाय माबोरैबासो मोनदों आङो थानायबोलाथाय मालाय न'नि मानसिफोरा फैगौमोन नंनायालाय नंगौ दिनै बेबायदिबो न'नि मानसि थाबोलाथाय एसे मा होनो बेखौ आलासि उलासा जानो फैगौमोन खबर लानो फैगौमोन दालाय रावबो गैयाबा दे जेबो नङा दे आंनो दंनाय आंनो जागोन औ दादै बेनिफ्राय एसेबां सम बिजामादैया गैयाबालाय अफिसखौलाय सोरथो नायदों जेनेबा खामानि दामानिफोरखौ जेनेबा कम्पानि गंसेनि बाथ्रा नङा होमबा बेखायनो सोंबाय आरो आङो दादै बेफोरखौ मेनेजारानो नायजोबदों आरो गेजेर गेजेर बिसोरो भिडिअ कलिं खालामनानै खामानिफोरखौ सल्भ खालामनो बायथाय आगोलबो माबोरैबा बिदिनो खालायोमोन मोजां ओमफ्राय बिजामादैयालाय मायबा इन्जिनियार मायबा माबि फरायनायगौमोन नामा नङा बेबायदि फरायाखै ओरैनोसै आरो फरायनाया नांगौ बायदि दङ होमब्लालाय बारा खर' मेलेम गैया खोमा आइ बेनिफ्राय माबा आबौआलाय माथो नुजायासैयानो बार'निया बिराद उन्दुखायो उन्दुनानै दं दहायनिफ्रायनो दहाय बिजि थानायाव दखाननि बिगोमाजों रायज्लायबाय थानायावसो फन खालायबाय थाबाय रितुआ दालाय माथो फनखौ हरबाबो रिसिभखौनो खालायला मानोबा एसेबां हरनायमोन दे दाहाय न'आव थांनानैनो खालायसिगोन खोमा दे दा थांनोसै गोबावबो जासिगोन गारना थांबाय आंखौ जाला फाफिया आंलाय माबायदि थानांगौ बे न'आवलाय हारसिं हारसिंलाय आयु बेसेबा गुन्दाबो फैसाया आजिखालि दरजा नारग्रा मायबा नारग्रा आंखौ लानासो थागोन माबायदि थानांगौ आं हारसिंलाय जाला फाफि हौवाया जाला बिमा बिफानि थाखाय आंखौ गारना लांबाय जाला फाफिया सोर हौवाया लांबावगोन आंखौलाय सासेया गारबाय आरो सेकेन्ड मालाय अबाव मोनबावगोन आंलाय सेकेन्ड हेन्ड मालखौलाय सोर लांबावगोन आगोलबा सिख्ला समावबा गोदानावबा बेसेबा आंखौसो अनोमोन बिमा बिफाखौनो नायफिनामोन बिमा बिफानि बाथ्राखौनो खोनासङामोन दाबा बुरै जानायखाय आंखौ नायफिनला बिमा बिफाजों थांलायबाय बुरैनायखाय जाला गोदान नांबावगौ जादों खोमा जाला फाफि हौवाया जाला सैमाया जाला साला सैमा हौवाया साला गोदान सिख्ला मोनदों खोमा बेनिखायनो आंखौ बिमा बिफानि थाखाय गारना थांदों होननानै ओरैनो बुंखादों साला सैमाया साला बाजै मानो गाबखौ मा बखैबाय थागौ बाजै हारसिंनो मानो गाबसोखौ माने गाबै गुजुलाय लांबाय आङो मोदै गलाय लांबाय गुंग्राय जुंग्राय गलाय लांबाय नों जानाया आंखौ गारना थांबाय माने खबासै नोंलाय आदायालाय अबाव गानना थांनो नोंखौलाय आंलाय माथो आयं मोननायाव नुदों बेखौनोथ' नों आयं मोननायाव नायथारबाय नों जानाया आंखौ नांलानो मालाय आंखौ गारना लांबाय फाफिया आंखौ हारसिं थानो होदों बेयाव आंलाय एसेबां भोर जबननि सिख्ला मानसियालाय बे न'आवलाय हारसिं माबायदि थानांगौ दे गुन्दा सुन्दा फैसे दरजा नारनाय बेखौनो गिसोदों आङो फामे माबायदि थानांगौ आं हारसिं नोंना बाथ्राया बेखौसो गिदों फामे बेखौनोथ' गिदों आङो नोंलाय मिन्थिखागौ माथो आं बायदि समायना बिहामजो बे गामियाव गैयानो रावबो सेंग्राफोरा आंखौसो नोजोर होखाबाय थायो नङा होमबा बाथ्राया नंमारगौना नंमारा होनबा फामे बुंनाय नोंसा नोंबाजै गालि बाजै बायदि नोंसा गालि बिबाजै बायदि सोरबा समायना हिन्जाव दं नामा बे गामियाव बाजै नंनायालाय नंगौ नों बायदि समायना गैखाया ओरैनोबाबो आङो एसेबां नोजोराव नांखायो मानसिफोरनि बेखायनो बिराद गिदों आङो फामे नोंनो थाफै दोनै आंजों फामे नोंबो थांनो हाया आरो मानोथो हारसिं थाखो आदाथ' थांफानो हाया न'आव आयं मोननाव थायो नोंबो मा हारसिं थायो बेयावलाय आंहा एगजाम फैगासिनो बाजै फरायनो नांगौ फैनो हानाय नङा दायो नों दाखौनो फन खालायबावगोन खेबसे फैगोन ना मायो उन्दै जानानैबाबो खालाया सानदोंमोन आङो नों दाखौ फन नांलायखादों आङो बेसेबा दोनैनिफ्राय माथो होआ सानदोंमोन आङो नाथाय हरावलाय माबायदि थानो हारसिं बेखौनो सानखांनानै हनांसिगोन आरो हर आरो बाजै माथो जानो नांज्लायनायालाय जाखायो आरो एसे एला